Janjian moja ada. Ini kelapa sana ada, Pak. Yêu warna nggak? Jangan lembai. Bejeng kungbri jabe kemana amne itu kena. Pura apa jeng apa dengar nama sampai garis jeng mau mana garis jeng video ini garis jeng. Sampai nih shopping kalau nak pergi dengan Sumitra mana angkul lingkup mana kan? Yang bang pergi beres kan? Sampai dokanan nih, dokanan hablang ada ini ya kan? Ya udah dokanan. Sandal bagus. Aku sih sekarang. Good evening guys. Marketआव दसे दंफैयो बेरायफैदों दासो लोगो लिंहरदों आरो ना ओमफ्राय फैबाय अखा बोथोरबाबो ओरैजाय सिङाव फैदों नै मालाय दुर्गा फुजानि शपिं खालामगासिनो ओमफ्राय आङो दा दङ आरो ना ओरैनो सिङावसो दं आरो ना गर्ल्सफोरनिया माने हिन्जावफोरनिया पसंद नहीं है वो क्या करो लड़की लड़का मर्जी हम लोग तो यार निकले बेयाव पसंद जायासै नै सासेया ओरैनोथ' मोजांमोन मार्केटआ सिङावसो आरो ना ओरैजाय गार्ल्सफोरनि जोंना नै मा बुंलाय आंना जेबो पसंद जाया आरो खर'आव दङ मार्केट दंनाया Anh nó phải là miệng bay sao quả tịch xe này em bốc xe em nó sonat này phi làm vậy mà market này một tay câu ba mau vậy xe market daftar market người nó đi siang kan akhirnya nih lalu lah kami deh Udah hah boring sih mana lah coba hah बेखौ लाबाय बेखौ पसन्द जाबाय बेयो ओमफ्राय नैखौ दाना जों सावनानै जानो नागिरबाय इउटुबाव ओमफ्राय जोङो नायदों मोनसे दङ ओमफ्राय सावनानै जानोसै आरो दा माबानो फैखांनानै
आं लावदों ब्लग बानायनो माने आङो मा होनो मा कन्टेन्टखौ लानानै ब्लग बानायनाय जायो आरोना ओंखायनो आं बांसिनानो बानाया माने इउटुब चेनेला दंबाबो होमबाबो आं बेखौ ओंखामनो होगारना होनाय जाबाय आरो नायदो थांबाय मालाय नै थांबाय